कमीशन जो है गिर गया, इलेक्शन कमीशन। नरेंद्र मोदी तुम इस देश को छोड़ के चले जाओ। तुम तो खुलुमबाय लोगोफोर बयखौबो नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो थारैनो नोंथांमोना नुगासिनो दङ थांनाय 4 मेनिफ्राय जितु इलेक्शन एसेम्बलि इलेक्शननि रिजाल्ट जानाय बिनि उनावनो गोबांथार माखासे दान्थे बिदान्थे जितु EVM 2 नम्बर EVM आरो फेक रिजाल्ट ओंखारनाय दा बेखौ लानानै गोबांथार माने सोमावसारगासिनो दङ। मेनलि वेस्ट बेंगलाव बेफोरबायदि माखासे थासारिया जाबाय थादों। तो जायनि जाहोनाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदीखौ माखासे सनातन धर्मनि धर्म प्रसारकफोरा जोबथा बिदाय होदों आरो फारसेथिं तो माखासे जाय पार्टीनि मानसिफोर TMC कंग्रेसनि गोबांथार माखासे आरो पाब्लिकफोरा जाय जोंनि इन्डियानि इलेक्शन कमिशनार चिफ घनश्याम कुमारखौ मुसुखा खालामनानै गाग्लिदों बुग्लिदों बेफोरबायदि जों नुनो मोनदों। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। कुमार देखे इलेक्शन कमीशन जो है गिर गया, इलेक्शन कमीशन। क्या हो गया भाई? वोट चोर मर गया, वोट चोर देश चोर। इलेक्शन कमीशन जो है चोर, वोट चोर। वोट निकालेंगे, वोट निकालेंगे, वोट दिखाए, वोट का है, वोट। ये ज्ञानेश कुमार जी जो जवाब नहीं दे पा रहे, जो वोटों की लूट हुई है, वोटों की चोरी हुई है, तरीके से हमारे देश को शर्मसार किए हैं, जिस तरीके से यहाँ के छवि को खराब करने का काम किए हैं वो निरंतर करते रहेंगे। आज यूथ नहीं जागेगा तो नरेंद्र मोदी हमेशा उन सवर्णों को ही इसने उपेक्षित किया और जनरल OBC BC SC ST के नाम पे इसने लड़ाने का काम कराया। नरेंद्र मोदी पिंडम ददामि, नरेंद्र मोदी पिंडम ददामि। सभी भाई वीडियो को शेयर कर दीजिए। ओम शांति शांति शांति, ओम शांति शांति। आप सब हाथ जोड़ लो, आ जाओ सब, आ जाओ हाथ जोड़ लो। हमारे लिए नरेंद्र मोदी पिंडम ददामि, नरेंद्र मोदी पिंडम नमामि, नरेंद्र मोदी पिंडम नमामि। नरेंद्र मोदी तुम इस देश को छोड़ के चले जाओ, तुम्हारी आत्मा को शांति मिले। तुमने देश की राजनीति में ऐसा बुरा कृत्य किया है जिससे कि पूरा देश शर्मिंदा है तुम पर कि तुमको हम सनातन का रखवाला समझ के लाए थे। हे नरेंद्र मोदी, तुम्हारी आत्मा को शांति मिले, तुम प्रभु की शरण में जाओ, इस राजनीति को छोड़ जाओ, क्योंकि तुम्हारे कारण इस देश की जनता आपस में लड़ने को तैयार हो रही है, आतुर हो रही है। जिस प्रकार 2018 में आप सुप्रीम कोर्ट का अपमान करके SC ST एक्ट लाए थे, जो तत्काल गिरफ्तारी और 6 महीने तक बिना गिरफ्तारी के रोक वाला जो सिलसिला था आपने ही शुरू किया था, और अब आप UGC जैसा काला कानून लाए हैं जो कि सभी वर्गों को, सभी मित्रों को, साथियों को, युवाओं को लड़ाने का, मरवाने का काम करेगा, बहन बेटियों को छिनवाने का काम करेगा। तो हे नरेंद्र मोदी, इस देश की राजनीति को छोड़कर, इस देश को छोड़कर कहीं और जाएं। तो थारैनो नोंथांमोना नुनानै बुजिबाय। तो बेवहाय मा मोनथिनो मोनदों नोंथांमोना? जितु थासारिया जाबाय थादों, तो गोबांथार माने सरसा जागासिनो जे जेब्लासिम BJP आ थागोन अब्लासिम गुबुन पार्टिया माने गभर्नमेन्ट दानाया गोबां माने थान माने गोब्राब। जे रिजनेल पलिटिक्स पार्टियानो जा, जायखिजाया पार्टियानो जा, BJP आ जेब्लासिम थागोन बेफोरबायदि षड्यन्त्र सोलिबाय थागोन होननानै गोबां माने सावरायलायनाय जागासिनो दङ। थारैनो बेसे गनायथाव। तो नोंथांमोना नुदों वेस्ट बेंगलाव ओरैबायदि माने पावारफुलमोन ममता बेनार्जीनि जितु पार्टी TMC तृणमूल कंग्रेसआ। तो चिफ मिनिस्टारा 15 बोसोर बिथाङाबो गभर्नमेन्ट सालायबाय। तो 15 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव नैबे 2026आव बिथाङा जेननो गोनां जाबाय आरो बे जेननायखौ बिथाङा माने गनायना लानो हायाखै। मानोना ओरैबायदि 2 नम्बर जादों होननानै बिथांमोना दासिमबो फोथायगासिनो दङ आरो। तो जोंनि आसामावबो खना खनला बेफोरबायदि 2 नम्बर जादों होननाय बाथ्राया माने सोलिगासिनो दङ। जितु EVM बक्सआ 2 नम्बर जागोन आरो बिनि गोबांथार माखासे नोंथांमोना नुगासिनो जितु
डेम' माखासे मा खालामनानै माबायदि खालामनाय जायो 2 नम्बर EVM खौ माबायदि सोनाय जायो आरो EVM आव माबायदि 2 नम्बर जायो बिनि माखासे प्रुफखौ दिन्थिगासिनो दङ पाब्लिकफोरनि सिगाङाव नोंथांमोना नुगासिनो दङ दा बेफोरबायदि जागासिनो दङ जेब्लासिम BJP पार्टिया थागोन अब्लासिम गुबुन पार्टिया माने थावरिनो हानाय नङा नैबे बाथ्रायाबो गोबां सावरायजागासिनो दङ आरो जितु सनातन धर्मनि माखासे धर्म प्रसारकफोरा मानोना नैबेखौ लानानैनो जि सोमावसारदों जे भारतनि प्राइम मिनिस्टारनि जितु दैदेननायाव भारत गभर्नमेन्टखौ दैदेननायाव गोबांथार जोंनि जे स्टेटफोराव ओरैबायदि दावराव दावसिया दासिमबो सोमजिगासिनो दङ मणिपुरफ्रावबो दासिमबो माने सुग्लायाखै आरो बेयाव जातिबदा माने दावराव जागासिनो दङ दा जोंनि आसामावबो जातिबदा आरो गोबांथार वेस्ट बेंगल गुबुन गुबुन माने स्टेटफोरावनो बेफोरबायदि दावराव दावसि जागासिनो दङ दा धर्म बिरोधी हिसाबै जातिबदा हिसाबै दा बेफोरबायदि दावराव दावसिया सोमजिबाय थायो बेखायनो भारतनि प्राइम मिनिस्टारा बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हाया बेफोरनि सायाव जेबो नोजोर लाखिनो हाया बेफोरखौ माने सोदांनो हाया होननानै जाय सनातन धर्मनि माखासे धर्म प्रसारकफोरा प्राइम मिनिस्टारखौ बिदाय होनांगौ होननानै बिथांमोना जोबथा बिदाय बा सारादु होदों आरो दा बेफोरबायदिखौ जों नुनो मोनदों थ' बिनि सायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनदों मा फोरमायनो लुबैयो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनो फोरमायदो